लोगोफोर जों दिनै फारागखौ नायगोन दोहोनि मानसिनि साननाय आरो गोरिब मानसिनि साननाय। लोगोफोर सबसे गिबि फारागानो जादों सासे गोरिबनि गोसो आरो सासे दोहोनिनि गोसोआव बेनो जे दोहोनि मानसिफोरनि गोसोआ सबसे गिबियावनो गावनि मोनसेबाबो खामानि दिहुनना लायो जाय बेनो मोनफ्रोम दानावनो रां होबाय थायो आरो बिनि उनाव बिनि गोनांथि जानाय मुवाफोरखौ बियो आरजिनो हायो। नाथाय गोरिब गोसोनि मानसिफ्रा खालि खिथिनो थाखायल' खालि श'नि थाखायल' गोनां जानाय मुवाफोरखौ बायजोबना लायो आरो बिनि उनाव रां थाइसेबो जमा थालाङा। बियो मोनसे मोजां जायगासिम सहैनो थाखाय बिदिनो बियो गावनि जिउनि गासैबो समखौनो गोरिबहैनो बारहोहरनांगौ जायो। बेबायदिनो आं जोंनि जिउआव मोगथाङाव जानाय फंसे बाथ्रा बुंनो सानो। जेरै आं कलेज फरायनाय समाव मोनसे टाउननि फिसा गामियाव रुम भारा थादोंमोन। बेयाव खमैफ्राय 14-15सो न'खर दंमोन। बिनिनो गंफा गंफा मोनफा मोजां डिजाइन खालामना लुनाय समायना न'फोर दंमोन आरो बेफोर गंफ्रोम न'फोरनि खालि गंसेल' सादारन फार्स्ट फ्ल'रल' थानाय न' दंमोन आरो बियो सासे बिजनेसमेन एबा फालांगिगिरिनिमोन। आद्रा गासै न'फोरानो डक्टर, इन्जिनियार, प्रफेसर बायदिफोरनिमोन। जेराव आं थायोमोन बेवहाय खालि आदै आरो मादैल' दंमोन आरो बिसोर सानैबो गंसे प्राइभेट कलेजनि प्रफेसर साख्रिनिफ्राय आजिरा जानायमोन। बियो सासे प्राइभेट प्रफेसर हिसाबै जेबो पेन्सनबो मोनाखैमोन। जेब्ला आं गिबि बिसोरनि न'आव थांदोंमोन अब्ला आं नांदोंमोन बिसोरा गोबां माहाजोन धोनि होननानै। गारिनिफ्राय हमनानै न'नि डिजाइन खालामनाय, न'नि खथाखौ समायना समायना बेसेन गोसा मुवा बेसादफोरजों साजायफबनाय, बिसना, सफा बायदि बायदि गासैबो पारफेक्ट। आं बिनिनो गिबि फ्ल'रनि मोनसे रुमाव थायोमोन। आं गोबां बार आन्दाज खालामदोंमोन जे आदै आरो मादैया रांनि थाखाय नांलायबाय थायोमोन। जिखिजाया रां खरस खालामनायनि बिसोरनि गेजेराव गेरें गुरुं जालायबाय थायोमोन। नाथाय आं सानसे आदैजों खाथियाव जिरायफादोंमोन आरो आं सोंदोंमोन नोंथाङा बै गंसे न' लुनायखौ मानो कमप्लिट खालामाखै होनना। अब्ला बियो आंनो बुंदोंमोन मावनोथ' गोबां दं, गारिखौबो लांदाङावसो दोननाय जायो आरो न'खौबो फार्स्ट फ्ल'रखौल' लुनाय जादों। बेनिखायनो जोंहानि न'खौ मोजां नाङा, हमनोनो हाला बोरै बोरै मावनो हागोन। खायसे दान बारलांनायनि उनाव आं बै न'खरनिफ्राय ओंखारबोबायमोन आरो उनाव सानसे आदैनिफ्राय आंनाव मोनसे कल फैदोंमोन आरो बे बुंदोंमोन नोंनाव नोंनि लोगो सोरबा दंना रुम भारा थानो गोनां? जोंनाव रुम खालि दं, नों जोंनाव दैथायहरल'। उनाव आं बुंबाय जागोन आरो उनाव बियो आंखौ नैथि खेब कल खालामबावबाय। बियो बुंबाय नों सोरबा लोगोखौ सोंबाय ना? बिनिफ्राय आं बुंबाय औ सोंबायमोन, नाथाय जायगाखौ फसायाखै होनदों। उनाव बियो बुंफिनबाय औ बिदिसो नामा, जायगाफोरनि फेसिलिटिफोरखौ जों बारायजोबनानै होगोन। आरो बिनि अखानायै खेबनै कल फैबाय। बियो बुंबाय जों जोंनि रुम भाराखौ एबा रांखौ खम लानो थाखाय रेडि, खालि नों बेखौ जोंनाव दैथायहरल'। आरो एक्सुअलि बियो आंनि फ्रेन्डनि थाखाय बिखिना राङाबो गोबांमोन, बेनि थाखाय बियो थांदिया। बे बाथ्रायाव जों गासैबो स्ट'रिखौ नायोब्ला रिच डेड पुर डेड बिजाबनि थिउरिजों रुजुयोब्ला एखे जायो। बै गामियाव खालि सासेल' फालांगिरिनि न' दंमोन जाय फार्स्ट फ्ल'रल' दंमोन। उनाव 1 बोसोर 2 बोसोरनि उनाव बिनिनो न'आ देरसिन जादोंमोन आरो बियो मोनथाम फ्ल'र बानायदोंमोन। बिनिनो न'आ समायनासिन जादोंमोन। सेकेन्ड पइन्टआव आदैया स्करपिय' दंमोन, नाथाय बियो स्कुटिजोंसो थाङोमोन। जानो हागौ रांखौ बासायनो थाखाय, नाथाय आं बेखौ मिन्थियोमोन बिसोराखौ बायजोनिफ्राय जोबोर समायना धोनि न'खर नुयो होननानै। नाथाय बिसोरा राङा खम दङ होननानै आं मिन्थियोमोन, मानोना बिसोरा आदै आरो मादैजों रांनि थाखाय नांलायबाय थायोमोन। आरो लोगोफोर गोरिब गोसोनि मानसिफोरा बेबायदिनो गोरोन्थि मावबाय थायो। दरमाहाखौ 5,000 मोनगोन, नाथाय मबाइलखौ 50,000नि आइफन लागोन। जेरैबायदि लानांगौ बेनिख्रुइ गोबां दाम गोसानि गारि लागोन, लन लानानै लागोन, 10,000-10,000नि लंपेन्ट लागोन, जुथा लागोन। नाथाय दोहोनि गोसोनि मानसिफोरा बेबायदियाव केलकुलेट खालामो जे बे मुवाया बेनो बेसेबां भेलु होगोन आरो बेबायदिसो रांखौ बाहायो। नेक्स्ट पइन्टआ जादों धोनि गोसोनि मानसिफोरा सबसे गिबियावनो गावनि नांथारगौफोरावसो रांखौ बाहायो, बेनि उनावसो गुबुन मुवाफोरखौ लायो। आरो गुबुन गोबां मानसियानो राइच डेड पुर डेड बिजाबखौ फरायबाय जानांगौ, नाथाय गोबाङानो मिथिया रबार्ट आरो बिसिनि स्ट'रिनि सोमोन्दै। बिसोर हाबा जानायनि सिगाङाव रबार्टआ गोबां लन लादोंमोन। बिसोर सानदोंमोन जे गावनि संसार जानायखौ समायना खालामनो होनना, नाथाय बिनि दानफायाव दरमा मोननायनिख्रुइ बिनि बांसिन लनखौसो मारिबाय थानांगौ, जायखौ बियो होनोनो हाया। नाथाय रबार्टआ गोसोआव दंमोन दि राइच डेड पुर डेड बिजाबखौ गासै दोहोनि जानायनि आदब खायदाफोरखौ जे सबसे गिबियावनो गावनो गावनि थाखाय नांगौआव बाहायग्रोयो। बेनिखायनो रबार्टआ गावनि दरमाहानि 20% जेब्लाबो सेभ खालामना लाखियोमोन, गुबुननो जेसेबांखि होनो गोनां जायाथों मानो, आरो एक्सट्रा खामानि मावनानै बै लनखौ मारिबाय थायोमोन। मानोना बियो मोनथिगौमोन जुदि गिबियाव दरमानि रांखौ लन मारिनायाव हरजोबोमोन अब्ला बियो गावनि थाखाय थाइसेबो जमा खालामनो लाखिनो हानाय नङामोन आरो दोहोनि मानसि जानो हानाय नङामोन। आरो उनाव बियो फाइनेलि गावनि जमा दोनथुमनाय रां बिल्डिं बानायनो हाबाय आरो माहाजोन जाबाय। लोगोफोर जों बयबो बांसिना बे गोरोन्थिखौ मावो। जों सानो जे गिबियाव दाहार
सख'ग्रोगोन बेनि उनावसो रांखौ जमा दोनथुमगोन एबा जों जोंनि दरमानि खरस खालामना आग्लायनायखौसो जमा खालामो नाथाय बे नेमखान्थिया गोबां खहा खालामो गिबियाव रांखौ सेभ खालाम बेनि उनावसो बाकिखौ खरसा खालाम आरो नोंथाङा सानदोंना आंना दरमायानो खम होनना थेवबो नोंथाङा गावनि दरमानि 20%खौ जमा दोनथुमनायाव बाहाय आरो बियो दोनथुमनायावल' नङा बियो सुदबो मोनबावगोनसो बेबो मोनसे दोहोनि मानसिनि खायदा नेक्स्ट पइन्टआ जादों दोहोनि गोसोनि मानसिया गावनि जिउनि थांखिखौ गोसोआव थि लाखिबाय थायो आरो नोंथाङा माब्लाबा आन्दाज खालामदोंना जाय मुवाया गोबां मानसिजों बाहायजादों बेबायदि मुवाखौ टिभियाव एडभार्टाइजआव नुदोंना बयजोंबो बाहायजानाय मोनबो मोजां मुवाखौ नों टिभियाव एडभार्टाइज खिथिनाय नङा मानोना जायखौ नों मोजां होनना मिथिखायो बेखौ टिभियाव नायनानै टाइम लस खालामा नाथाय गेजेर थाखोनि सुबुंफ्रा ग्रेजुएसन पोस्ट ग्रेजुएट PhD बायदि खालामबाय जानांगौ बेनिखायनो बियो सानगोन जे आंनो जिरायनो नांसिगौ आंनो गोदान बाथ्रा सोलोंनायनि गोनांथि गैला आरो बियो अफिसनिफ्राय फैनानै आरामसे टिभि नायनानै गावखौ मेंगा होगोन मानोना बियो सानो जे बे देहानि मेंगाहोगा होनि बेबायदिनो गेजेर थाखोनि बिजनेसमेन एबा फालांगिरिया न'आव फैनानै टिभियाव सिरियाल नायबाय थायो आरो गोदान बाथ्रा सोलोंनो बिनि गोसोआव साननाय फैया नाथाय दोहोनि गोसोनि मानसिफ्रा बे बाथ्राखौ सानगोन जे गावनि जिउनि गासै समावनो सोलोंबाय थागोन आरो गोदान सोलो मोनथिनो लुबैनाया बिनि हुदा बियो सोलोंनो गावखौ मेंगा होगोन आरो जुदि जों बुहुमनि दोहोनि सुबुं बिल गेट्सनि बिदिन्थि लायो बियो माइक्रसफ्ट इन्जिनियारनिफ्राय आजिरा लाबायमोन बे सासे क्ररपति सुबुं बिनो आरो दा जेबो मावनायनि गोनांथि गैया नाथाय बियो मोनफ्रोम समावनो जिखिजाया गांसेबाबो बिजाब फरायो आरो गासै बिजाबनि नोट्सखौ गावनि वेबसाइटआव होबाय थायो आरो बेबो मोनसे दोहोनि मानसिनि पारफेक्ट एग्जाम्पल मानोना आजिरा लाखांनायनि उनावबो बियो बिल गेटआ खामानि मावगासिनो नेक्स्ट पइन्टआ जादों बांसिन सुबुङानो जेब्ला जब एबा साख्रि मोनो अब्ला बियो ओरैबायदि गोसोनि मानसि जायो रांखौ बासायनो एबा गासिबो बिथिङावनो रां बासायनायखौल' सानगोन कारेन्ट बिलखौ माबोरै सेभ खालामनो जानायनि खरस खालामनायखौ माबोरै बासायनो आरो बिदिनो गासिबो बिथिङाव सानबाय थागोन नाथाय दोहोनि गोसोनि मानसिफोरा बियो मिथियो जे सानसेयाव 24 घन्टा थायो आरो बिदिनो थि समाव बारलांगासिनो आरो गावबो समजों लोगोसे खारफानांगौ अब्ला बियो गुबुननि मदद लागोन बेनिखायनो बियो बांसिन खामानि जेरै जि सुनाय रुम साफा खालामनाय गारि सालायनाय बायदि बायदि खामानिफोरखौ गुबुनखौ मावनो होगोन आरो बियो खालि बेखौल' मावो जे जायखौ मावब्ला गावनि जिउआव दावगालांनो हागोन आरो बेसेन गोनां बे नेमखान्थिनि मोननै मुलाम्फाया जादों बेबायदिनि थाखाय हादरा रांखान्थियाव जोबोर जौगागोन आरो गुबुन मोनसे बे खान्थिया गुबुन गोबां बेकार लाइमोनफोरखौ साख्रि होगोन जेरै बिसिन गारि सालायनाय जि सुनाय बायदि बायदि नाथाय गोरिब गोसोनि मानसिफोरा बेखौ नुना जोबोर थाबथाहोगोन हे एसेबां दामि मानसिनो बे बाहाय खामानिखौ मावना लाया ओरै होनना नाथाय दोहोनि गोसोनि मानसिफोरा खालि बेखौल' सानो स्टाइल मारनायनि थाखाय नङा टाइम बासायनो थाखाय जायखौ गोरोन्थि बुजियो बेनि ओंथिया बे नङा जे गावनि गासै खामानिखौनो गुबुनखौ मावनो होनानै खालि टिभि नायनांगौ बेनि ओंथिया बेसो नों जाय खामानियाव दावगालांनो लुबैदों बेयावसो नांथाब बेनिखायनो नों गुबुन खामानिखौ गुबुनखौ मावनो हो लोगोफोर जों बे भिडिअ'आव मोनब्रै पइन्ट गोरिब आरो दोहोनि मानसिनि फारागखौ सावरायबाय गिबियाव जादोंमोन सबसे गिबियावनो नों बेखौ सान जायनिफ्राय रां खामायग्रोनो हागोन सेकेन्ड पइन्टआ जादोंमोन गावनि थाखाय गिबियाव रां जमा लाखिग्रो आरो मानिनानै सोलि नोंनि दरमाया खम आरो उनाव नों दोनथुमनाय रांखौ मोजाङै बाहायनो सोलों थार्ड पइन्टआ जादोंमोन जुदि नों माबाफोर खामानि मावदों नोंनो समनि आंखाल जादों अब्ला नों नोंनि गुबुन खामानिफोरखौ गुबुनखौ मावनो हो मानोना अब्लासो नों समखौ बासायनो हागोन फोर्थ पइन्ट एबा जोबथा पइन्टआ जादोंमोन नों जेब्लाबो गावनि थांखिखौ गोसोआव लाना खामानि माव आरो नों जोबोद टेलेन्टेड अब्ला नों बेबायदि हालोदाव नों थाबैनो जिउआव दावगानो हागोन मानोना जोंनि जिउआ एसेबां गोलाव नङा आरो जों बे बैसोमुथियाव अरायनि थाखाय नङा लोगो नोंथाङा कमेन्टआव थांना सोंनो हागोन जे नेक्स्ट भिडिअखौ बबे टपिकनि सायाव नांगौ आरो बे चेनेलखौ थारैनो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकन थुनानै ला मानोना बेबायदि गियान होग्रा भिडिअखौ नायनो मालाबाबो फेलें जाया आरो बे भिडिअखौ थारैनो लाइक खालाम जाहाथे जों आरो भिडिअ बानायनो थुलुंगा मोनो दिनैनि थाखाय बेखिनियानोसै थेंक्स फर वाचिं